खुलुमबाय लोगोफोर बयबो निजेनि फिसाफोरा निजेनि बिमा बिफाजों बयनिख्रुइ माने सेफ होननानै सानो माने बिमा बिफाखौ ओरैबायदि फोथायो निजेनि फिसाफोरा जेराव माने जेबो गिनो गोनाङानो गैया बिमा बिफानिफ्राय जेबो गिनो गोनां गैया नाथाय बै बिमा बिफायानो जुदि माबाफोर ओरैबायदि खामानि मावनानै दिन्थियो जेराव माने आजिखालि जाबायदि जाथाय जाबाय दङ बेखौनो बे भिडिअ नोंथांमोना मोजाङै मिथिगोन सासे 12 बैसोनि उन्दै गथ' हिनजावसा गथ' खोब रंजा खुसि थायोमोन स्कुलावबो फरायनायाव मोजां आरो बेलासे फैनानै गेलेनो थांनाय गथ' माने जाय जेबो बिराद खुला बियो बिनि उनाव मा जालांनाय मिथिया दिनै 6 माससो सिगांनिफ्रायनो खोब माने गिस्रोम थाबाय थायो रावखौबो बारा माथो होआ ओंखाम जानो होबा जायो मब्लाबा जायाबो स्कुलावबो माने ब्रा थिनबासो थाङो नङाबा थाङाबो बेफोरबायदि जालांनायसै बिनि उनाव बिखौ माने बिमाजों आरो बिमानैजों खोब सोंबाय मा जादों नोङो नानि नोङो जेबो गिनाङा जोंनो खोन्था माबाफोर जादोंबा खोन्था होननानै गोबाव समनिफ्रायनो बिदि सोङै नै मैया 24 सेप्तेम्बर खालि बे गथ'आ ओरैबायदि बाथ्रा माने फंसे बुङो जाय बाथ्राखौ रावबो माने भाबिस हाया जे बेफोरबायदि खामानि सोरबा मानसि जानानै बेफोरबायदि खामानि सोरबा मावनो हागौ होननानै आरो बे हिनजावसा गथ'आ बुंदो जे बिखौ बिफाया निजेनि बिफाया दिनै 6-7 मास सिगांनिफ्रायनो माने चान्स मोनबानो बेजों माने गाज्रि खामानि मावबाय थायोमोन आरो बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो बिमानैया 1 सेकेन्डबो थाथ'आगारा लोगो पुलिसनो खबर हरो आरो पुलिसा मोनफैनानै बै बिफाखौ एरेस्ट खालामो आरो बै फिसाजोखौबो मेडिकेलाव माने हरो बेखौ जास्ट खालामनो थाखाय मेडिकेल चेकआप खालामनो थाखाय गतिके नोंथांमोन दिनैनि जुगाव फोथायथावनाय मानसि जि सानै दंमोन बयनिख्रुइ जोङो सोरखौ फोथायथावो बिमा आरो बिफा नाथाय बैफोरनि गेजेरावबो आजिखालि नोंथांमोना गोबां केस बेफोरबायदि खोन्थानो हागौ आरो नोंथांमोना साननो हागौ आं बानायनानै खोन्थादो बे केसा जाहैबाय गाजियाबादनि लनि होननाय थाइसे जायगायाव 24 सेप्तेम्बर खालि मोनानि थिक 6:30 बाजियाव पुलिसनो खबर हरनाय जादोंमोन गतिके साननानै नाय नोंथांमोन दिनै मा जुग मोनफैदो जोङो मा जुगाव माने थांनानै दोङो गोदो मानसिफोरा लेखा फरा गैयामोन जेबो गैयामोन थेवबो बेफोरबायदि खामानिया जाफेरामोन नाथाय आजिखालि गोरों गोरानि दिन खोब माने डेभेलप जादों जोंनि गासै बुहुमानो होनबाबो जायो मानोना बेफोरो केसा जोंनि इन्डियायावल' नङा गोबां किसुमान माने हादोरफोरावबो बेफोरबायदि केस जायो जेराव जोङो हयथ' मिथिनो मोना नाथाय जोङो सानो मा जोङो जेखौ नुनायखौल' जों फोथायोना जेरै जोङो दा इन्डियायाव थानाय खबरफोरखौ जों मिथिगो जेराव नेटआवनो जाथो मबाइलाव जाथो टिभियाव जाथो खबरफोरखौ मिथिनानै जोङो सानो मा जोंनि इन्डियायाल' बिदि नङा बहुद हादोरानो बेफोरबायदि आरो बेनि थाखाय साबधान थानाया मोजां निजेनो आरो बे बिमा बिफा आरो फिसाजो फिसालानि रिलेसना जाहाथे बेयाव जेबो बेफोरबायदि गाज्रि माबाफोरा हाबा गोसोआव जेब्ला खनसे गिनाय फैगोन जे सासे दिनै हमना ला बै जि निउसखौ टिभिफोराव होबाय दोङो बा पेपारफोराव होदो बे निउसखौ नोंथांनि फिसाजो फिसालाफोरा नायबाथाय बेबो नोंथांखौ माने एसे गिस्रोम नागिरो जोंहा बिफाजोंबो बिस्सास गैया बेफोरबायदि बेनि थाखायनो बेफोरखौ माने फोसावनो नाङा हिसाबाव नाथाय आं नोंथांमोननो मिथिथो होननानै बे भिडिअखौ होबाय जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।